साठी चलो जा लोगोफोर आंनि स्ट्रिमाव बयखौबो गोसो गोथारै बरायना लाग्रोनाय जाबाय बे सानजौफु समाव दे कमेन्ट खालामलायदो सोर सोर दंफैयो लाइक होयोबा लाइक होना होदो अननानै दसे सम थाना होदो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साब खालामना गालांदो दे सोर दंफैयो कमेन्ट खालामदो लोगोफोर दसे सम थाना होदो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साब खालामना गालांदो लाइक होबा लाइक होना होदो दे लाइक होबा लाइक होना होदो कमेन्ट खालामदो लोगोफोर होननानै दसे सम थाना होदो लाइक होबा लाइक होना होदो दसे सम थाना होदो दे कमेन्ट खालाम लोगोफोर लाइक होबा लाइक होना होदो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साब खालामना गालांदो दे दासो खामानि गदों आयै दे कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर दंफैयो अननानै दसे समबाबो थाना होदो लाइक होबा लाइक होना होदो कमेन्ट हरलाय दे सोर दंफैयो
दे कमेन्ट खालाम। लोगोफोर कमेन्ट खालामनो नागिरदे लाइक होबा लाइक होदो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो। ओंखाम जानायजों ओंखाम
नांगौलै बिदिखौसो प्लाइबर्ड खोनोसै बेखौबो लायोनो माबा खोनोसै प्लाइबर्डखौ दा मैयानिफ्रायनो दाख्लै संगासिनो नेटखौ होनो नागिरदों ها बालुजों बे सांखालागासिनोसो नै
जाखांबायबो आदानो मायावबो गालांबाय आरो mana ओजों दुगैबोनायानो मोजां हा प्लास्टिक नङाथ' आरो
हा बे खमावनो मोनोनोलै गंगायाव खमावनो मोनोब्रा हा आरो सानबेसे जाखो सानथाम दिनै सुक्रुबार सुनिबार समबार मालिकआव फैसा होगोना होआथाय फैसा होनायबा हामगौमोनलै होयोमोनलै खेबसेबो होदोंमोन देख्ला मालिक होनदां मानो बिस्कन मानि इयो होयोब्रा थेख्लायाबो होयो थेख्लाया होबाय थायोमोनब्रा हा मानो होआ जानो